저거 찍어 봐, 찍어. 얘는 Siapa yang apa? arunai kebukan sebenarnya deh. Jangan deh. Deh, kasih muat dulu. Deh, saya jangan deh. आङो नोंथांमोननि 2026 नि मिस इउनिभार्स आसाम 2026 आङो थांनाय 23 एप्रिल 2026 आव मिस इउनिभार्स आसामनि टाइटेलखौ मोननो हादों आरो टाइटेलखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों माने बे आंनि मोनसे सिमांमोन उन्दैनिफ्रायनो आरो 2024 निफ्रायनो आङो जे आंनि बिउटि पेजेन्ट जर्निखौ स्टार्ट खालामदोंमोन बेनिनो आङो हार्ड वर्क खालामना गावनि हार्ड वर्क आरो कन्सिस्टेन्सिखौ लाखिनानै आङो नैबे पेजेन्टखौ खालामदों ओमफ्राय दा आं बेहाय देरहासार जानानै बे टाइटेलखौ मोननो हानानै जोंनि हारि आरो लोगोसेनो पुरा आसाम स्टेटखौनो आङो मिस इउनिभार्स इन्डिया स्टेजाव रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दं